वेलकाम लोगोफोर मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावलायबाय। काजिरङायाव फैदों, मैदेर साफारि गाखोबाय, एकदम गान्दाखौ खाथिनिफ्राय नुबायलै। नायनो गोसोबा फै नोंथांमोनहाबो माब्लाबा एलिफेन्ट साफारि गाखोनांगौ। जिब जुनारफोरखौ एखेबारे खाथिनिफ्राय नुयो, बिराद मोजां, गोसोखौ बिराद रंजानाय मोनो। मोजांथार बिमा फिसा आहार जानाय गान्दा नुबाय। नायदो नैबेलाय बिमा फिसा आहार जादों हनै, बिराद मोजां अनथावथावनो। जिब जुनारनि अनगायै माबाबो अर्किड प्लान्टेसन माने अर्किड बिबारफोरनि बागानबो दङ। माब्लाबा फैबा मोजां नायलांनानै थांदो नोंथांमोनहाबो। आंथ' नायबायानो, फैदो नोंथांमोनहाबो इन्जय खालामफै माब्लाबा। दिनै एसेयावनो दोनथ'बाय। थेंक इउ।